हाग्रामाया बिसायख'थिनि समावल' भट बिनो फैयो। इलेक्शना फैगासिनो दं, फैगौ जुन मासनि 8 तारिखआव जागोन आरो आङो माखासे सम फ्रि मोननायखाय गामि गामि हाबनानै रायलायदों। जिहेतु बेफोर ओनसोलफ्राव आं गोदो थालांदोंमोन, आन्दलन समाव बहुद बार बेरायदों, आं मिथिजोबगौ। खिन्थु 25 बोसोरसो जाबाय आं बेफोर ओनसोलाव फैयैया। बे भट बिनो फैयाखैबा गुबुन समावबो फैनांगौमोन। भटनि समाव मानो फैदों? भटनि समाव फैदों माने भटखौनो बिनो फैदों। हाग्रामा महिलारिया थांनाय 19 बोसोर सरकार सालायनायाव रायजो राजाखौ खौरां लायाखै, नाथाय रायजो राजानि रांखौसो जाख्ल'जोबदों। 25 बोसोर फैनो रोङाखै। बै समाव मानोना 25 बोसोरनि 17 बोसोराव बिथाङा पावाराव थाबाय। पावाराव थानाय समाव रायजो राजाफोरनि खुनु दरकार जायाखैमोन। रायजो राजाफोरा भट होनानै सरकार दाहोबाय। बिनि उनाव बिथांमोननि दैदेनगिरिफ्रा गावखौ लाफानानै लेफ्ट राइट रायजो राजाफोरनि फैनाय थाखा फैसाफोरखौ बिथांमोना जाख्ल'जोब्बाय। दा बिनि उनाव दिनै बिथांनि राजखान्थि मोनसे संकट फैनायखाय, खैफोद फैनायखाय बिथाङा दिनै गामि गामि बेरायदों। 25 बोसोरनि उनाव हाग्रामा महिलारिया कख्लाबारियाव फैनायानो मोनसे बिदिन्थि जे बिहा रायजो राजानि दुखु दाहानि फारसे जेबो साननाय हनाय गैया। दा रायजो राजाफोरजों दैदेनगिरिफ्रा अराय सम थानांगो, रायजो राजाजों अराय सम सावरायनांगो। बिथाङा जे 25 बोसोर उनावसो रायजो राजाखौ गोसोखांदों, बेनो मोनसे बिदिन्थि। रायलायदों, जिहेतु बेफोर ओनसोलफ्राव आं गोदो थालांदोंमोन, आन्दलन समाव बहुद बार बेरायदों, आं मिथिजोबगौ। खिन्थु 25 बोसोरसो जाबाय आं बेफोर ओनसोलाव फैयैया। हाग्रामा महिलारिया रायजो राजाफोरनि जेंनानि सायाव जेबो साननो रोङा, नाथाय सरकार दागोन्दाया बेखौल' लानानै गेलेबाय थायो। जे रायजो राजानि दुखु खैफोदनि फारसे जे बिथाङा जेबो साननो गोनां गैया, दिनै बिथाङा सरकार दानाय दायैनि खोथा बुंबाय थादों। हाग्रामा महिलारिनि साननायजों समाजा माब्लाबाबो जौगानो हाया, बे बाथ्राखौ बुंदों बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा। सरकार बायदिसिना पावार बेफोरखौ लानानैसो बिथाङा गेलेबाय थायो आरो बेजों मोनसे समाजा मालाबाबो जौगानो हानाय नङा। कख्लाबारि समस्तिनि जि बिसायख'थि, बेवहाय जेबो बेबायदि गोब्राब थासारि गैया। बेवहाय मोनसे फर्मेलिटिसल' जे सिटआ खालि जानानै दङ एबा सिटआव सासे बिजाथि लाबोनांगो, बेल' प्रसेस। बेखौ आबुं खालामनांगो, लांदां जायगाखौ सुफुंनांगो, बेल' मोनसे प्रसेस। बेनि बादै बेवहाय जेबो प्रसेस गैया। दा नंखायनो दिनै फुंनिफ्राय जिखिनि मिटिं जादों, बेवहाय गासैबो जों जायफोरखौ हांख्राय हरदों, जिमान क्लाब स्लाब दङ बिसोरजों रायलायनाय जाबाय, बुथ कमिटिफोरजों रायलायनाय जाबाय। बेलासियाव गामिनि माखासे आफादगिरि आफादारिफोरजों रायलायनाय जागोन आरो जिखिनि रिपर्ट दासिम फैदों, फ्राय 90% भट UPPL BJP आरो GSPनि जि बिजाथि बेनो मोनगोन आरो गोबां भटआव देरहानो हागोन। हाग्रामा महिलारिया कख्लाबारि समस्तियाव फैनानै बुंदों, आं भट बिनो फैयाखै, रायजो राजाजों सावरायनो फैदों। बिथाङा बिदियैनो गोबां ओनसोलफ्राव लोगो हमबाय थादों। बेनि सायाव नोंथाङा माबाखौ बुंनो सानो? आं जेबो बुंनो साना। बे भट बिनो फैयाखैबा गुबुन समावबो फैनांगौमोन। भटनि समाव मानो फैदों? भटनि समाव फैदों माने भटखौनो बिनो फैदों। 25 बोसोर बिथाङा फैनो रोङाखै। 25 बोसोर फैनो रोङाखै। बै समाव मानोना 25 बोसोरनि 17 बोसोराव बिथाङा पावाराव थाबाय। पावाराव थानाय समाव रायजो राजाफोरनि खुनु दरकार जायाखैमोन। रायजो राजाफोरा भट होनानै सरकार दाहोबाय। बिनि उनाव बिथांमोननि दैदेनगिरिफ्रा गावखौ लाफानानै लेफ्ट राइट रायजो राजाफोरनि फैनाय थाखा फैसाफोरखौ बिथांमोना जाख्ल'जोब्बाय। दा बिनि उनाव दिनै बिथांनि राजखान्थि मोनसे संकट फैनायखाय, खैफोद फैनायखाय बिथाङा दिनै गामि गामि बेरायदों। दा रायजो राजाफोरजों दैदेनगिरिफ्रा अराय सम थानांगो, रायजो राजाजों अराय सम सावरायनांगो। बिथाङा जे 25 बोसोर उनावसो रायजो राजाखौ गोसोखांदों, बेनो मोनसे बिदिन्थि जे रायजो राजानि दुखु खैफोदनि फारसे जे बिथाङा जेबो साननो गोनां गैया। दिनै बिथाङा सरकार दानाय दायैनि खोथा बुंबाय थादों, नाथाय बारहुंखा बारलांबाय, गोबां न' बां बायलांबाय, बिथाङा बेवहाय जेबो बुङाखै। दैबानायाव बिथाङा जेबो बुङाखै। रायजो राजाफोरनि जेसेबां जेंना फैदों, बे जेंनाफोरखौ लानानै बिथाङा जेबो सिन्था गैया। खालि बिथांनिया सरकार बायदिसिना पावार बेफोरखौ लानानैसो बिथाङा गेलेबाय थायो आरो बेजों मोनसे समाजा मालाबाबो जौगानो हानाय नङा। गुवाहाटियाव बर'फोरनि न' सिफायनाय जाथायखौ लानानै गोबां सोद्रोमाफ्रा, गोबां रायजो राजाफ्रा सोंखारिदों नोंथांमोनसे। सोंखारिनायनिथ' जेबो बाथ्रा गैया। दा नोंथांमोना नुनो मोनबाय, अलरेडि सरकारजों सावरायनाय जाबाय। बिथांमोना जाय जाय हा गैया, हा होनायनि माखासे पलिसि लानाय जादों आरो राङारि अनसुंथाइ होनायनिबो पलिसि लानाय जादों। दा बेवहाय सोंखारिनायाथ' साफा सानै मानसिया सालाय बिजौआवनो थायो। खामानिखौथ' मावनांगोन। दिनै खामानिया मावबाय, लोगो लोगोनो गैला, मा खालामनो हानो? सोंखारिनोल'सो हायो। मोजां खामानि मावबा एनकारेजबो खालामनांगो, गाज्रि खामानि मावबा सोंखारिनांगो। दा बेवहाय बिथांमोना जिफोरखौ बुंदों खालामनांगो, गाज्रि खामानि मावबा सोंखारिनांगो। दा बेवहाय बिथांमोना जिफोरखौ बुंदों, दा बेफोर खोथाफोरा खुनु बेस गैया।
नोंथाङा सरखारि साख्रि नागिरदोंना? नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट, जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरखारि साख्रिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन। बे एडुकेट पइन्टआव नोंथांमोना एसएससि, बैंक पिअ, बैंक क्लार्क, बैंक एसअ, इउपिएससि, एफएससि, डिफेन्स, रेलवे, स्टेट इन्सुरेन्स, एएअ, एडिअ एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरखारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन। मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा, बेयाव MBA आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन। बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन। बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेट पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि एसएससि GDनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों। बारा नङा, गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन। बे सोलोंसालिया क'क्राझार, बरपेटा रड, गवालपारा आरो बङाइगावआवबो दं। क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 70020261133 9101536360 70020261133 9101536360